Hangbai logoफोर आंनि संग्राय गादों थुसिना नोंथांमोनखौ बुगालायलाय होनब्लानो गोसो जादों स्राय बराय हरलाय बाखि लोगोफोर नै जोङो दा आब'खौ दंथ'यो थारमाने आं आगरखौ रोङा नालाय बे आब'खौ लेंफैदों आरो फैदो एकदम बरहाय लेंनानै लाखिथारबाय आं जि थांथ'थारामोन आरो लोगोफोर दहाय आङो बे आब'मोनाव थांनानै फैखांनानै ओमफ्राय बेखौ बे आब'खौ आं होनदोंमोन ना माबानि थाखाय लायदों होननानै मा होनो आगर बानायनो थाखाय ओमफ्राय आब'आबो मबाइलाव फैसा होनानै बानायलांजोबनो हायासै आंनि मबाइलाव फैसा होनानै ओमफ्राय आं मबाइलनिखौसो लादोंमोन नालाय बे दख'नानि आगरनि नमुनाखौ ओमफ्राय आंहाबो मिथियै दङ ओमफ्राय बेनि थाखायनो आस्ते आस्ते जानानै बे आब'आबो थांबाय मबाइलाबो फैसा जाबाय ओमफ्राय दा साफायनानै गावसिनि बिहामजोनि मबाइलाव हरबाय आङो वाट्सएपआव ओमफ्राय दा आंबो ओंख्रि संफैबाय आरो लोगोफोरनो बे जाहैबाय आलुजों माबा मा होनोमोन आलुजों सख्रि जोंनियाव दं टमेट' बाथोन कालायगुरि जानानै दं लोगोफोर कालायगुरिजों जिबा बेबायदि बानायहोदों आरो दाउ खायसेनि थाखायनो ओमफ्राय नै ओरै दरजा होगोन दरजा बानायगासिनो नै दरजाल'सो नांसिगौ मिस्ट्रिफ्रा सानै दं ओमफ्राय आंना बोराया नायगासिनो बेस्रा खामानि सामा मावनो रोङा बियो नायनानैनो जिगय जायो रागायानो हालांनो लोगोफोर माबायदि माइ खेबसेजोबो बिदिनि थाखायनो होबाय आरो आङो ग्रिल होनो हाया लोगोफोर अयथासार दाम ग्रिला बे आब'खौ आं लाफाबो खानानै लाफानो थिनदों बिथांमोननि लाफाखौ दहाय देखेदा गैला हानो लेमफानो जालायदोंहाय लोगोफोर मा खालामनो ओमफ्राय लाफाबो खाना लाबोनो होदों आरो आं आब'खौ लाफाया ओरैबायदि साइज गोथाव नुदों आरो दा मोनायाव जानोसै आं लाफाखौ दा आब'खौ बिसानि नाजों लाफा संनायखौ जि जानो लुबैगासिनो आङो ओमफ्राय नाजों लाफाखौ आंबो जाखायो जानाया ना लाफा होनानै खारदै होयो आरो बरिया गोथाव जायो ओंखायनो जानो लुबैगासिनो आङो माला मोनजाबावगोन मिथिला आरो बुंनो हाला मिलायाना समजों बोथोरजों मिलायाना ओमफ्राय आरो गगा मोननायाथ' आङो हामखायाखैनो ओमफ्राय मा होनो दिनखौ होन्दोंमोन आङो दिनखौ होनो हाया होनो अयथासार दाम लोगोफोर दहाय बे आं नोंसोरनो बे दरजा फिसा नुनाया बे ओरैनो आङो बाहेरायाव थांग्रा होननानै होदोंमोन ओमफ्राय बेखिनियावनो 5,000 थांदों आरो ओमफ्राय बेखौनो गिनानै होआखै मास फैसा फैबाय थाबासो होनो हागौमोन ओमफ्राय बेबायदिबो बारा हाबनाय गैयाना लोगोफोर ओमफ्राय गासैखौबो बे न'आवनो गारखाजोबबा माखौ जानो नालाय ओंखायनो लासै होलांसै जुदि हायोब्ला आरो लोगोफोर ओमफ्राय हायाबाथ' हाया गैलांसै फिसा फिसौआ देरबाथ' आरो हानायनि माबायानो गैखाला लेखा फरायनाय मानाय फोरजोंनो आरो दा संगासिनो आं आलु मटर संबाय थायो आंना खेबसेखौनो ओंख्रि संगोन आरो आं एसे बांद्राय लावबो सङा दै होनानै लाखाबाय बांद्राय लोगोफोर आराम गोदौग्राखासै दैयाबो गोदौखानाय आराम फुदुंना दोनखादों दहाय थाब जानायनि होननानै लोगोफोर नैबे अहरजों आलुखौ बाङालिफ्रा जाफेरा जाहैदों ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइमनो जोंनावसो बिसोरो बै फोराननानै गोरान जानाया बेखौसो जायो जाहैदों नैबे थिंखौ 15 रिबायना लाबोबाय आरो नै माबा मा होनोमोनलाय दरजायाव होनो नागिरदों बेखौ मिस्ट्रि गिला खाम करियासिना इफाले साइड बिदिल' माबा मिस्ट्रिफ्रा आरो दाख्लैनिफ्रायनो बानायगासिनो ओमफ्राय माबा आं ब्लग लायाखै फार्स्टआवनो जोंनाव न' गोदान बानायनायाव बानायखादोंमोन नालाय ओमफ्राय बिथांमोनखौबो साबस्क्राइब खालामनो होखादों आरो मिनिगासिनो नै मने हाहि आसे किय इफाले अलप हा करि हाहि दे जि फाल करि हाहे रे हाइले हा खेबसेनो राजार हे हाहे ना आगर दिनाव राजा आसिना खिल आपनि राजानिसो मिनिखायो आरो बानायगासिनो देवान मानसिनालाय थांसैलाय आरो आनथिंगिनि उनाव माबा मा होनोमोनलाय आब'आ गाबज्रिहरदों लाफा मुथानैखौबो दहाय बिहरखादोंमोन ओमफ्राय माबा मा होनो आगरखौबो एसे नायनो नै लोगोफोरा सनानि मालाया फुरजोब्बाय गोदान बायफिननांसिगौ ओमफ्राय माला गानाबा बोरैबा ल'दिदि मोनो ओमफ्राय बिराद फसायनानै बायदों आं बे मालाखौ ओमफ्राय देनां दाहोनाय जायोबा बिदिखौनो दाहोनांसिगोन र' मोजां नुयोना मा नोंथां दुगैनोसै ब्लग बानायदोंहाय आं दसे ओरैनो थास्लायस्लायथ' नङा थांलाय फैलायनो आरोखि दसेनो मोनफैयो नै आंना आथिंगिनि न'आबो माबानियानो गगा मोननायानो हामलांना आयै नों बेयाव सख'ना दंफैया थैनोसै हनै थिंगिनिया खिथाहराबा आंनो नैबे बारियाव खादोंमोन आं बिराद मा होनना गनांगौ नोङो आयै फिसा आयौ नांखादों ओइ फाफि ओइ अबाव थैफिननो नागिरदों नोंलाय बोरै माबोरै नांखादों दा थिंगिनि बुना हरजागोनबो खायदे गनानै फैदों आरो बिराद गांसे जाखायो बे अमाया बाजाराव लाफाखौनो फसाय आङो ओमफ्राय बे लाफानि महरखौ नुनानै ओरैबायदि फसायखादों आंनि लोगोफोर जि गोथाव जाखागोन दा मोनायाव जानोसै आंनाबा गाबोनसो जालायबावगोन आं दोननानै नाजों नै बे आब'नि आरो ना लाफाया ओमफ्राय बेनो जोंखौ आगर फोरोंग्राया दा जोंखौ फोरोंखायाबा देनां जोंखौ सोर फोरोंबावगोन देनां आयु बुरिनानै जोंखौ फोरोङाबा जों सिख्लाखौ होननाय जानोसै
nैबेबो बुरैनानै रोंबावाखैसो जादों ओमफ्राय नै एलाय आगरखौ दानानै लाबाय आरो ओमफ्राय नै दुइ नङाब्रा एक दुइ लिट एक दुइ एबार दे लोगोफोर आं दहाय होननाया माबा मा होनोमोनलाय खामसालियाव नेट होदों होननाया दहाय नोंथांमोन मिस्ट्रि खिथादोंमोन ना आङो माबायदि जाखो ओमफ्राय प्राइमार होलाबाय थायासै लासै उनाव होबाय थानोसै होननानै आङो आथुर बानायहोबाय आरो अबावबा थांबा बिराद लेथ्रा जानानै थायो खामसालिया लोगोफोर बेनि थाखायनो होथारबाय आरो आङो बेयावबा बारा थाङाखै लोगोफोर बेयावबा 11,000 थांबाय आरो 11,000 बेयाव बाहेरानिफ्रायसो देखायसै आं मारिग्राबो खालामबाय आरो मारिनोबो मोजां जानायनि होननानै बाहेराथिंबो खालामदोंमोनबा मानो इथिं माबा होआसै हुक होआसै हुक ना मा होनो बे लोगोफोर ओमफ्राय गाहायाव अखा सारसनबा बाथामा खाराब जागोन होननानै बेबायदि थिंनि होबाय आरो बेयो जाहैबाय थिंनि फैनाय लोगोफोर माबायदि नुदों नोंथांमोना ओरैबो होजोब्बाय ओमफ्राय इथिंबो दरजा दं आरो नै नोंथांमोना दहाय सानाव आङो देखायनो हायासै मबाइलानो मालायनावसो दंहैयोमोन नालाय लोगोफोर मबाइलाबो गंसेल' बेयाव माइ दङ लोगोफोरनि माबायदि नुखो बिदि होनानै लाजोब्बाय आरो ओमफ्राय माबाखौ खन्थाव होथेरसोदाय नैबेखौ सान्दुं नांबाय थाबा खाराब जायो होन्दों ओमफ्राय खाराब जाबा जाथोंसै नांगौबा उनाव बेलेग सोलायनानै होनोसै बियो गुनानिबो थायोनो थारमाने सिङाव गुना होनाय ओमफ्राय बे बाहेरायाव बेबायदिनो ओमफ्राय आंथ' मिथियामोन ना फार्स्ट टाइम होनाय ओमफ्राय अरजाला लोगोफोर उनाव गाज्रि जाबा सोलायनानै होफिनसै आरो मोजाङाथ' आं मोजां नुनायखौनो मोन्दोंमोन ओमफ्राय नोंथांमोनासो माबायदि नुखो आङो दहाय सानाव ब्लगखौनो लानो हायासै लोगोफोर ओमफ्राय थारमाने लानो हागौमोन आंहा बिराद खामानि फिर जाबायना न' फोसाबनाय मानाय बे मिस्ट्रिनि गाद्रा गुद्रा खामानि फोसाबनाय मानाय ओमफ्राय बे दहायो बे जि खिथानाया बे जियाव आगरा आंना मबाइलावसो स्क्रिनशट खालामनानै लानाय दंमोन नालाय ओमफ्राय आङो मिस्ट्रिफोरनो ओंखाम संनांगौखाय मबाइलखौनो होनानै फैनानै आङो नाम्बार ओंखाम संफैबाय आरो 11:30 ओमफ्राय बिसोर 2:00 मोनजादों ओमफ्राय बिदि 2:00 जाखायो बिसोरबो 10:00 फैयो नालाय ओमफ्राय आं मबाइलखौनो दा बावैसो लायबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संखांनानै लोगो नोंथांमोननो खिन्थाबाय आरो नोंथांमोना ओमफ्राय आं नैबे बुस्थुखौ माबायदि बिथिं आलायबाय आरो थारमाने आंना आलायनायनि प्लेनिङा नैबेयावसोमोन आरो लोगोफोर नैबेयाव थारमाने दैजों नैबे वासिं बेसिनजों ग्रोब थानाय आरो ओमफ्राय बेयाव होबा अयथासार गोजौद्राय जागोन ओमफ्राय थारमाने आंहा प्लेनिं दं नालाय मोनसे दै थिंखि बहायबा बेयाव माबा टेप बहायगोन नालाय बिनि थाखाय टेप होनो ना मा होनो आं जेखौ सानो बेखौ बुंबाय टेप बहायगोन नालाय बिनि थाखायनो दिगदार जागोन होननानै नैबेयाव लगायबाय आरो ओमफ्राय बेयाव दिगदार जायो लोगोफोर थोरसि लथा दोननो बिदिनो माबा माबि ओंखाम गोजां मा गोजां बेफोरखौ दोनजायो आरो ओंखाम गोजां मा गोजां ओमफ्राय नैबेयाव ओंख्रिफोर दोननोबा दोनजाबाय बेयो ग्लासनि बेयावबो ग्लास होदोंमोन लोगोफोर बे ग्लासखौ आं दिगदार मोननानै बोखारफिनदों मोजां नङासो आं मोजांसो मोना जेनेबा बारायफ्रांनानै आं बिराद बायोसो आरो बे बुस्थुखौ ओमफ्राय मोजां नङाबो होनजाद्राया जेनेबा बे गोजौफ्राव माबा माबि दोनजायो आरो नै ओइथिंबो मोनसे माबा माबि आङो दोबाय माबाखौ मा होनोमोन माबा माबि आलायग्राखौ नङाबा आंना आलायग्रा बुस्थुआ नैयावसो आलायनानै दोनलाबायोमोन ना ओमफ्राय आरामसे बेयाव आलायनानै दोननो हासिगोन ओमफ्राय मोनसेखौ बोखारबावाखैसो आं बेखौ गारहैनांगौसो लोगोफोर बियो माबा गुन्द्रा गुन्द्रि दङ बेयाव माबा मा होनोमोनलाय माइरं खाराब जानाय आरो अमानोबो रुथावा माइब्रा खाराब जानायसो आरो ओमफ्राय लोगोफोर आं दिनै ब्लग आगारदोंमोन ओमफ्राय आपल'डानो जायासै जोंनियाव गामियाव नालाय गामि एरिया नालाय नेटनिनो जा प्रब्लेम ओमफ्राय फोथाराव थांलायनानैसो सोर आपल'ड होगोन ओंखायनो आङो होदोंमोन होबाबो जायासै ओमफ्राय गाबोनसो ट्राइ खालामफिननांसिगोन ओमफ्राय जुदि बे भिडिअआ एसे लेट जासिगोन आरो लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो बाय बायसै